दा दिनै जों नुदों आरो बेवहाय खुनु माने सुत्रआ गैला अलरेडि दमन जाजोब्बाय दा जों फैबाय थानाय बिसयखथियाव दिनै जों माने रंजा खुसि बारलांनो हासिगोन बे माने आरो आफ्टार माने एसेम्बलि इलेक्सन बेवहाय माने खुनु बिरोधि दल गैला दाथ' बिरोधि दल गैला अपोजिसन लिडार खाम्फा बर गैया ओरैनो रिजाइन होनानै बिपिएफआव फैबायबा दा बिटिसिआव अपोजिसन गैयै मोनसे परिबेस जाबाय आरो मालाय दा बे अबस्था जानानै दं दा इउपिपिएल हिसाबै जोबस्रांगोन बे रोखा जाबाय आरो मालाय दा रायजो राजाफ्रा बिपिएफखौ मोजां मोनो ग्रहन खालामो जेरेखम आयुर्वेदिक मुलि हमिअपेथिक मुलिफ्रा जेसेबां गोजाम एसेबां खामानियाव होयो नङा होमबा मानसिफोरनि सानाय सुनाय माबा माबि बेमारा जेसेबां फुराना गिहिजों नायो 50 बोसोरनि गिहि 100 बोसोरनि गिहिजों नायोब्ला बेमारफ्रा मोजां जायो थिग बेबादिनो 17 बोसोराव बिपिएफनि जे माने मुलिनि एक्सन बिपिएफनि जे खामानि मावनाय बेखौ मोजां मोननानै दिनै बै फुराना मुलिखौनो दिनै मानसिफ्रा जाफिननानै दिनै जोंनि गथ' गथायनि समस्या स्कुल कलेजनि समस्या जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि समस्या हा हुनि समस्या दिनै बे जोबलांसिगोन आरो मालाय बे बिपिएफनि जे मुलिखौ जानानैनो आरो मालाय बे दिनै जागासिनो दं